Hello आंनि सना नोङो मा मावदों दायो फानलु पियास हाइजें हादों अमा बेदरदों एवनो हाय हाय मा मैगं दैबाय हाबिबा मैगं दैबाय थास'जों माजों नामलाय जादों मैगं ओइ मा दुगैबाय दुगैदो हां दुगैयाखै There is reason why my wife is getting angry on me. Why she neglect me? The reason is because of my stomach is becoming bigger than before. Malah ni English lah, nanti begini. Ada sosial media biदि जायो नामा एसे हौवाखौ अनना खिथिब्रा मोगथाङाव एसे माबा रागा जायोब्लाबो मुगैयोब्लाबो एसे ससियेल मिडियायावथ' अननाय खिथिनांगौना जाम्बिलै मालाय हिनजावफ्रा साला बेलेगजों गोसोथोबा बेलेगखौ गोसोथोगोना थोगोना होनना दाउ अनो माबा आंनिया माबा सुया माबा गोबोरखिनि एम्फौदों माथो खालामो गाइसफोर मा होननोलै संसारा बेबि सना हावालै सना गोदो गोसोथोदे जेनेबा हौवाखौनो बिदि बुंनो हामो नामा हौवाखौ बिदि बुंनो हामा गोदाव सोरावनो मालायफोरा हौवाखौ इसोर बायदि अनो आंनि हिनजावा साला गोबोरखिनि एम्फौ बायदि बाहायो सयथिनोबो नों आंखौ गोबोरखिनि एम्फौ बायदि बाहायना बाहाया बुंलाय मालायफोरा साला हौवाफोरखौ सना बायदि दाउ आकाशाव दोनहां फाथालाव दोनहां बाखौ सिङाव दोनहां गद्रेज सिङाव दोनहां फ्रिज सिङाव सोना दोनहां बेसेबां दाउ अनो बिलिरफा बायजोआव थाङोब्ला खट गस्लानि गुदाम मारिना हरो आंनि हिनजावा बायजोआव थाङोब्ला खट गस्लानि गुदाम गरसे बसना हरो गोदाव सोराव माने there is a reason guys जियानो आनै माला बिहामजो लाबोगोन नामलाय नोंसा आनै नोंसानि बिहामजोनि ओंखाम संनाय जानो लुबैनाय आं हामथारा आङो ग्रेट सोमोन्दोंसो आङो माला लाबोगोन होनदों आनै माला लाबोगोन बेनिफ्राय गाइसफोर गासै मोननो नाङा नोंथांमोना बे साननैसो गरमा बारा जादोंना बिनिखाय गस्ला बिगुर सिगुर खुनानैसो दिनो गोनां जादों आरोखि बिनिफ्राय हरफोरावबो आं दानिया नैबे न' फिसा आंनि बे माबायाव मा होननानै बुङोलाय आंनि बे गारियाव उन्दुलिया आङो दानिया बाहेराव उन्दुयोसो आं दानिया र' गाइसफोर आयदाय बेयाव बिसना सेट साला फेनजों गासै खारफागोन सयथिनोबो हा मा सेथा गोदाव सोरावनो आंहा बिसना सेटाप खालामनायखौ नुवाखै नामा गोदाव सोरावनो मा थाबथाब बिलाय र' बेनो गाइसफोर बिसना सेटापा बरहिया बोरैबा एसे हेरफेर जाबाथाय बंग्लासो गोलैगोन सयथिनोबो फेनाबो बरहियालै ओरै फै लखर मोजां नांबा नांलाय गं बिमा ओंखामफोरा रेडि संदो मावनाय मानसिना उखैबाय हेलौ आनै my dear my baby is getting angry on me and my sweet daughter is laughing on me so anyway guysफोर गोबावनि उनाव दिनै एसे माने ब्लग बानायदों नालाय मोनसे दा माने मा होननानै बुंगोनलाय मा होनना बुंगोन
टाइटेलाबोथ' नोंथांमोना मिथिखादों जानला मोनला लालाबंसा गोबावनि उनाव दिनै बानायनायखाय बारा थिग जायाबो जानो हागौ दे गाइसफोर बिनिफ्राय गासिबो दिननिफ्राय मोजां मोजां फैबाय थासिगोन गाइसफोर नायलांबाय था बेनो साबसिन खालामना लायाखैबो खालामना लादो बेथ' हरबो जाबाय नालाय गाइसफोर दिनि थाखाय दोनथ'नोसै गाइसफोर दा आपल'ड होनांगौ नालाय भिडिअखौ